जोंना दिनै शुटआ डे 3 सानथाम ओमफ्राय गाबोन सानसे दंबावो गाबोन जों इभिनिं ओंखारलांगोन बिनिफ्राय ओमफ्राय समफोर 11 आव मर्निं सहैगोन गुवाहाटी दा जोङो नेगासिनो जोंना मेकआपआथ' जाखांजोबखाबाय जाय एजेन्सिनि मानसि जायबा जोंनो लकेसन देखायो बिसोरो सफैथ'वाखै बिसोरो सफैबाथाय जोंखौ लानानै थांसिगोन लकेसनसिम जों बिसोरखौनो नेगासिनो बासआबो दंखायो बेवहायनो मेकआपआ दिनै थाब होनायखाय थाब जोब्बाय 4टायावनो होदों साथाम मानसिनि मेकआप जोब्बाय मैया दाख्लैफोर लेट जाबाय थादोंमोन बेखायनो जों थाब होनानै दिन थाब फोजोब्बाय बाट एजेन्सिनि मानसिया दाबो सफैयाखै बेखायनो जों दा नेथ'गासिनो बै नै बासआ दंखायो ओमफ्राय नै 6टायाव सोरांबाय 6:30सिम लोगो लोगो सान्दुंआबो ओंखारखाबाय जि गोसाखा सान्दुंआ जों सफैबाय नै लकेसनाव दिनैनि लकेसना जाबाय उतरदा बीच बेयाव नाबो हमगासिनो मानसिफोरा नेना लांगासिनो बाइकआव जोंना बेयाव लकेसना पेकआप जाबाय जों दा आलदा लकेसनाव थांलायनोसै बेयाव मोननै मोनथामसो शट दाननानै जोंना जाबाय जों थांसै दा दाना जों थांगोन हटेलाव लान्च खालायनो लान्च खालायनानै आलदा लकेसनाव थांफिनसिगोन जों फैथ'बाय कटेजाव लान्च खालायनोसै लान्च खालायनानै आलदा जायगायाव थांसै मानैसिल'थ' जों फैबाय माबायाव कटेजाव फैबाय दसे ड्रेस चेन्ज खालामगोन ओमफ्राय लान्च खालायबाय ओमफ्राय हाखु दाखु आं दुगैबाय आरो ना बारा टाइम गैयामोन गरमनिफ्राय फैदों नालाय थेवबाबो दा थांफिननांगौ आरोबाव दाख्लै जों थांनो सापरायाव बेयावनो थांफिनगोन ओमफ्राय बाखिफोरा लान्च खालायगासिनो जायाखै आं फैबाय रुमाव एसे दसे रेस्ट लानोसै ओमफ्राय एक्ट्रिसा फुल ड्रेस चेन्ज खालायगोन बिनि उनाव जों एगेन थांफिनगोन सापरा चपरा फर्ट दाख्लै जेराव लादोंमोन बेयाव दाना थांनो नागिरदों बैयाव आं सिन्थासो जाबाय ओरैबायदि मेंगोन ना बै गोथौखौ बारनानै बैयाव बारलांनांगौ बोरै थांगोन बेयाव दाना थांलायनोसै आरो मोनसे आलदा जायगायाव बै गाहायाव औ वाव टाइमा 6टा जाबाय दाबो खिन्थु सान्दुङा नाय नै जिस्रां दैथायबायथ' नै 6टा जोंनावथ' खोमसिबाय जानांगौ नै गवायाव दाबो सान्दुङा दङ बिराद सान्दुं 7टायावसो खोमसिगोन ग्रोबनो नैबे शटआ जोबबानो पेकआप जानोसै जोंना शुट पेकआप जाबाय कटेज थांसै दाना पेकआप